गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन जोंहा बिनानावनि सायाव लोगोसेयै दिनैसिम बिनानावा माबोरै भिडिअ बानायदों माबोरै भिडिअ बानायाखै बबे मेथाइजों बबे संजों बांसिन भाइरेल जादों बेखौ नोंथांमोना नायनो हागोन थ' बिदिब्ला ससे भिडिअ क्लिपखौ नायलांग्रोना लादो Nia gedena polen di kapan megon besang ma kau hekenengangne Zuli zaya zaya jiwau sanaya manuba लोगोफोर बे समाव मागुर गुरुनि भिडिअआ बा एसे सङा बिराद भाइरेल जादों बिराद मोजांनि खोथा भाइरेल जानायखौ जों जे बुंनो थाङा मानसिया ससियेल मिडियाआव भाइरेलसो खारफाखायो नालाय लोगोफोर नाथाय बिराद माने गिदिर माने भाबिनो गोनां बाथ्रा आरो बे बेफोरबायदि उन्दै समाव माने फिसा माने बडिसजों बा ब्राजों मोसानाय सबकखौ बिराद गाज्रि नुदों आरो दिनैसिम जोंनि बर' आइजोफोरानो बर' सिख्लाफोरानो बिहामजोफोरानो बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला बिराद डेन्जार बाथ्रा ओंखारगौमोन कमेन्टआव बिराद रायगौमोन नाथाय बिनानावखौबो बिराद मोजां गाज्रि कमेन्टआव बिराद रायदों मा बुंबावनो आरो बर' लेंगुवेजजों बुङोब्लाथ' बिराद खुला बाथ्रा लासिंसिं जायो कमेन्टआव थांना नायोब्ला बिराद मिथिजोबगोन आरो जायबायदि भिडिअखौ बानायदों बै भिडिअ बानायग्रायाथ' एसेबो लाजिया दिनैसिम बिखौ बिमा बिफाया जेबो एक्सन लायाखै जाहोना मा जानांगौ न'खराव थासारिया मोजां जानो हागौ लोगोसे मान सन्माना गैया भाइरेल जाखारफादो भाइरेल माबादो गुसुं गुसुं ड्रेस गानदो मान सन्मान हारिनि बिदा फंबायनि गासिबो मान सन्मानसो धंख जाजोब्बाय आरो रावबो एक्सन लानो हायाखै गामि डिसिसन गैया खोमा बिसोरनाव बिमायानो केमेरा हमनो हायै बायदि मोनदां बिमायानो केमेरा हमना होयै बायदि मोनदां आरो लोगोसे मोनसे भिडिअ दंबोदो नैबे मोनसे भिडिअ नायलागोरलाय फैसा नांगौ एमबि नांगौ रिचार्ज नांगौ आं गासिखौबो हरजोबगोन नाम्बार हरनानै दोन स्केनार हरनानै दोनबानो जाबाय नैबे भिडिअआवहाय आंखौहाय मा सानो जेनेबा मानसिफ्रा सानसेनि गेजेरावनो साब्रै साबा फन हरै एमबि बिहरो रिचार्ज बिहरो मा आंनावहाय फैसानि बिफां दं नामा इसिबां फन हरै डिस्टार्ब खालामबाय थानो रिचार्ज बिहरबाय थानो एमबि बिहरबाय थानो लाजिनो सोलों मिथिबाय एसे मानसिफोर बिफां गैया आंनाव फैसानि गोदाव सोरावनो लोगोसे बियो मोनसे समाव माने अडियेन्सफोरनिफ्राय माने नाम्बार बिहरनानै स्केनार बिहरनानै फैसा एमबि सोना होगोन रिचार्ज सोना होगोन होननानै मोनसे माने इयो भिडिअ मोनसे बानायदोंमोन नोंथाङा नुखाबाय दा बे भिडिअनि थ्रुयै मा जाखो दा माने साफा सानैफ्रा माने सानसेयाव सानै साथामफ्रा फन हरै माने एमबि फैसा बिहरो जायदो बेयावबो रायनाय भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ लोगोसे मा जागोन बिदिबा बेफोरबायदि गथ'फोरखौ मा बुंगोन बैसोआनो 13 बोसोर 14 बोसोर जादों मा इयावनो ओरैबायदि गरम आरो बिनि देहाया बेफोरनि बिमा बिफायानो मा जाना खांदो मिथिला आरो गामिनि मानसिफोराबो दैदेनगिरि आफादगिरिफोराबो एसेबो माने एक्सन लानोबो रोङा खोमा मा बुंबावगोन आरो बिमायानो केमेरा हमना होयै बायदि मोनदां एसे दाखालि एसे क्लिप नुदों दै बिमानि आखाइखौ आङो एसे माने हमना मोनदों आरो